मा खालामदो आरो কি জানে বড় কথা লাদাই এইটো ব্লগত যাব ব্লগ বনাইছে নেকি আপনি ওই না জানা কিন্তু এই বাইসাসত বড় কথা मा खलसा खगि लामा सामा बे सरखौनो फुइथार खानसिलां साला खुट्टा होन सालाफ्रा मा खल दिखायनाय जाखो जेराव मेरावनो जंखायलायनोल'सै सालाफोरखौ मोननो मोनबा टेटाट काटारगौमोनलां सालाफोरखौ मा आं किस खालामनो बादान जाबाय जोंनि मोजां मोनलायनाया दिनैसिम खनसेबो किस खालामहोआ नों आंखौ खमसे खम किस खालामनोथ' थिनदो खालामदो किस खालामनायलाय माथो गिदिर खोथा नाथायनो आंबो किस खालामनो हागोन फा औ हायाबो माथो खालामदो अब्लालाय ओहो आं हाबानि उनावसो खालामगोन बारजिन सिख्लाबा मोनगोना मोनला सिन्थासो जालायलांसै आं दानि जुगाव बारजिन थायो खर' गाज्रि जुदि बारजिन सिख्ला मोना अब्ला हाबा जाखानाय हिनजावखौनो लागोन आं लोगोफोर नाङा आङो बिदि फाराब फुनथाब फेन गाननानै बेरायहोनो थिनग्रा हिनजावखौ नांगौ आङो बेबायदि जिनि हुनानै थुखैहोग्रा हिनजावखौ जाय सिख्लाया आंजों हाबा जाफैगोन ना बे ओरैबायदि आजादि जाखागोन माथ्र आंनि गामसा एबा लंपेन्टनि सिङाव गानफाग्राखौल' सुनांगोन बोरैबा एक्सिडेन्ट बै आदाल'पें बै दाखालि थांदोंमोन माहाजोनाव आलासि जाहैदोंमोन पायखानायाव खिदोंमोन सिख्लाफोरा प्लाम नायखांबोबाय